खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन फिन खेबसे चेनेलाव बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय आरो नोंथांमोना निश्चय मिथिखाबाय भिडिअआ मानि सायावहाय जागोन जागायलांनि सुंद'यैब्लाबो आरोना तो आङो बारा गोलाव खालामा निश्चय नोंथांमोना नुनो मोनखादों माखासे दिन सिगांनिफ्राय बेबायदि जोङो पोस्टफोर नुबाय थानो मोनखादोंमोन आरोना तो सावरायगोन नोंथांमोना मिथिखाबाय भिडिअआ मानि सायाव जागोन जोङो बयबो मिथिनो मोनो दिनैनि दिनाहाय ससियेल मिडियानि दिन बा ससियेल मिडियानि जुग ससियेल मिडिया ओरैबायदि पावारफुल जोंखौ माब्लाबा ओरैबायदि गोजौआव लांगोन दसेनो आरो जोंखौ सेकेन्डआवनो गाहायावबो बुख्लायनो हागौ आरोना आरो माब्लाबा ओरैबायदि मोनसे फिसा वार्डआनो बिस गोनां खालामो फिथिगम जिबौनि बिस बायदि आसरित ना तो बेखायनो ससियेल मिडियायावहाय जोङो गोबांथार सानै हयै जोङो बुंनांगौ जायो बे मोनसे फिसा इस्युआनो ओरैबायदि गिदिर जाहैयो आरोना तो दुखुनांथाव मा बुंनो हरावहाय आङो मैया डिउटि बेबायदि जोबनानै भिडिअस हरनि समाव नुसनबाय तो आङो सानाखैमोन बेबायदि जानानै दङ ना तो घटनाफोरा तो मिथियाखैमोन आरोना तो मैयासो आङो थाबनो भिडिअखौ नुनानै मिथिनो मोनबाय आरो दुखु मोनदों निस्सय मानो दुखु मोना जानो ना जोङो फिसा फिसौफोराहाय जोङो दासो बेबायदि इउटिउबफोराव भिडिअ बानायहांदों जोंबो गोबां समाव बेबायदिनो मटिभेसन लाबोदों आरो सोलोंदों मोनफा मोननैब्लाबो तो दुखुखौ मोनखागोन बेबायदि इन्सिडेन्टफोर नुयोब्ला ना तो मा बुंनो दा आङो पार्सनेल सोरनिबा लाइफनि आङो बाथ्राफोरखौ बेवहाय शेयार खालामनो सानाखै खारन बयबो नुजोबखाबाय आरो मिथिजोबखाबाय तो आङो बुंनो लानाया जाहैबाय जोंहा ब्रादार एमजे एनिथिं आरो बिनि बिसि तो आरो जोंहा लोगोसे जन एक्टर तो बिथाङा माखासे दिन सिगांनिफ्रायनो बेबायदि पस्टफोर जोङो होबाय थानाय नुनो मोनखादोंमोन आरोना गोबांथार बेबायदिनो पस्टफोर पेजआवहाय फेसबुक पेजआवहाय बेबायदि लिरै होबाय थानाय जोङो नुनो मोनखादोंमोन बै समावनो आङो सानखादोंमोन ब्रादार एमजेआहाय मानो बेबायदि पस्ट होबाय थानायावबो मानो भिडिअफोर लाबोआखै तो आङो सानदोंमोन आरोना नाथाय बेबायदि पर्यायसिम सौहैनानै दङ तो बेखौ मिथियाखैमोन तो मैयानि भिडिअसखौ नुनानै एकदम माने एप्रिल फुल बायदिसो मोनलायलांबाय आरो बारा दिन जायाखैना बेबायदि हाबा जालांनायाबो तो इमान थाब बेबायदि जुदि घटनाफोरा बोरै बिदि जालांखो मिथिया आङो सिङाव हाबलांनो सानाखै मालायनि बा दस्रानि गुबुनफोरनि जोङो पार्सनेल लाइफआव हाबनानै बुंनो गोनां जोंहा अधिकार गैया खारन बिजिरग्राया बिजिरगोन आयेन दङ कर्ट दङ गासिबो दंजोबो ना ससियेल मिडिया जेबो खालामनो हाया ससियेल मिडिया खालि दिनै फैसानि थाखाय गोबांथार नंगौबाबो नङाबाबो शेयार खालामो तो मा बुंनो बयबो मिथिखाबाय जोबोद दुखु मोनदों खारन जोंबो मोनफा मोननैबाबो जाम्बाबाबो ना जाम्बा जाम्थाबाबो सोलोंबोदोंमोन दा गिदिर गोलावफोरानो मस्ट सिनियरफोरानो जुदि बेबायदि इन्सिडेन्टफोराव गोलैहैयोब्ला एसे ससियेल मिडियायाव खारन सानफ्रामबो सोरांबानो नुबाय थानाय नालाय एसे दुखु मोनोना आरोना आं भिडिअ लाबोनायनि जाहोना जाबाय आङो खालि एसे माने गोसोआव दुखु मोनदों बेनि थाखायनो जिमानब्लाबो ना गोबां दिननिफ्राय बेबायदि फल' खालामबोदों आरो नायबोबाय थादों मोजांबो मोनो सापर्टबो खालामबोदों तो बेबायदि जाथायफोरखौ नुयोब्ला एसे माने
गोसोआवहाय दुखु नाङो आरोना जिमान जिब्लाबो। थ' जोंहा एमजेनि बिसियाबो बेबायदिनो भिडिअसफोर आगारखाबाय। थ' बेखौ नुनानैनो बांसिनै एसे माने दुखु मोनदों आरोना मा जादों मा मादों बेखौ जोङो जेबो मिथिया। दा आङो बारा गोलाव खालामा लोगोफोर, मा बुंनो, बिदिनोसै मानसिनि जिबनाव फैयो ना। ससियेल मिडियायाव पार्सनेल बांद्राय गावनि लाइफनि खोथाफोरखौबो शेयार खालामजाया। फिसा मोनसे इस्युआनो ओरैबायदि गिदिर जाहैयो मोनसे समावहाय ना। थ' सोरबा गोजौआव थांनायखौबो नायनो हाया, बुख्लायनो हायोब्ला ना। थ' बेबायदि जोंनो ससियेल मिडिया आर्निंबो होयो, ओरैबायदि गोजौआवबो लाङो आरो समाव गाहायावबो लाबोयो आरोना। सेकेन्डआवनो कर'रपतिबो जानो हागौ माब्लाबा। थ' जियानो हक आं बारा गोलाव खालामनो सानाखै। दिनैनि भिडिअ'आ बेसेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअ'आवहाय लोगो मोनगोन। गोजोन्थों। बाय बाय।